हाय लोगोफोर खुलुमबाय आंनि डलि ब्रह्म इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायहरलायबाय लोगोफोर आसा खालामो नोंथांमोनहा बयबो मोजाङैनो दं आंबो मोजाङैनो दङ स' लोगोफोर फैदो बिदिब्ला दिनै आंजों लोगोसे आंनि दिनैनि मोनसे गोदान ब्लगावहाय फैदो लोगोफोर बिदिब्ला दिनैहाय माने दायो टाइमा 10:30 बिदिसो जाबाय आरोना ओमफ्राय 10:30सोनिफ्रायसो आं दिनै ब्लगखौ स्टार्ट खालामबाय फार्स्ट फुङावनो माने बेलेग खामानि दंबावोमोन नालाय बेखौ मावग्रोनानै लाखांनायनि उनावसो माने आङो ब्लगखौहाय स्टार्ट खालामबाय आरोना दुगैखांबाय माखांजोब्बाय दा गासिबो फुंनि खामानियाबो एसे जोबस्रांग्रोलायबाय लोगोफोर बिदिब्ला आंहा दिनै माखासे माने खामानि दंबावो आरोना बिरादनो मावनो गोनां दिनै रबिबार थेवब्लाबो आंहा बिराद खामानि दङ लोगोफोर बेखौनो आं नोंथांमोनजों माने एसे शेयार खालामलांनोसै आरोना फैदो लोगोफोर बिदिब्ला आंजों लोगोसे लोगोफोर आङो नोंथांमोनजों मोनसे खोथा शेयार खालामनो नागिरदोंमोन आरोना कि मैयाजों आङो आंनि बोराइजों आंजोंहाय दालाय हिन्दी रायलायनाय माने सानसेनि ब्लगावहाय हिन्दीजों खालामनाय बिदि चेलेन्ज लाबोआखैमोन होनबा चेलेन्ज ब्लग लानानै फैदोंमोन ना दाना बेखौ मा जाबाय कि आङो भिडिअखौहायथ' होबाय होखांनायनि उनाव दाना दसे थाबाय आरोना आङो जेबो बारा नायसनासैमोन ओमफ्राय दाना दसे एसे गोबाव थानानै भिउआबो फैबाय मानसिफ्राबो नायबाय बिदिनो कमेन्टबो फैबायमोन आरोना मोनसे मोननै कमेन्ट सफैखांखाबाय ओमफ्राय दाना उनावहाय आं माबायाव इउटुब स्टुडिअआवहाय थांनानै नुबाय कि माने दाना बे आंनि मोनसे भिडिअआवहाय माने मनेटाइजेशन अफ इदि देखायनाय दं आरोना लोगोफोर माने हिन्दीनि भिडिअआवहाय हिन्दीनि ब्लग लाबोनाय भिडिअआवहाय माने मनेटाइजेशनानो अफ देखायनाय दङ ओमफ्राय दाना आंहा आया सानबाय आङो मोनसे ओमफ्राय गोसोखौ माने एसे गिबाय आरोना आङो आया मनेटाइजेशन अफ मानि थाखाय भिडिअआव बेबायदि मनेटाइजेशन अफ देखायखो बेखौ माने सानबाय आरो आङो ओमफ्राय दाना बिदि अफ नुबाय नालाय ओमफ्राय अफथ' जानो नाङा जेनेबा सब भिडिअआवनो मनेटाइजेशन अन बेबायदि देखायजोबो ना लोगोफोर खिन्थु बे मोनसे भिडिअआव मानि थाखाय मनेटाइजेशना अफ देखायखो आङो मिन्थिला आरोना माने गोदानबो जाहैबाय नालाय चेनेला ओमफ्राय दाना उनाव आङो आंनि बोराया फैबाय आरोना फैनानै दाना आं बेनो खोन्थाबाय कि नै भिडिअआवहाय बिदि माने मनेटाइजेशन अफ देखायदों दाना मा खालामबावनांगौ बिदि जाबाय जों सानैजों रायलायबाय माबाय ओमफ्राय बेबो बुंबाय आरोना कि आंनि बोरायाबो माबा गोदान चेनेल दासो जेनेबा एसे जाहांफुदों बेयाव माने जुदि बेबायदि मनेटाइजेशना अफ बिदि देखायोबा कि मोजां जानाय नङा खोमा चेनेलनि थाखाय बेफोरबायदि जाबाय आरोना जों सानैजों दा बेखौ रायलायलायनायनि गेजेरजों माने आङो भिडिअखौहाय डिलिट खालामफिनबाय आरोना लोगोफोर जों हिन्दीनि लाबोनाय ब्लगखौहाय माने भिडिअखौनो आङो दानथारबायसो माने दोनाखिसैनो आङो बे ब्लगखौहाय गिनानै आरोना ओमफ्राय दा मानि थाखाय बेबायदि मनेटाइजेशन अफ जादों लोगोफोर बेखौथ' आंथ' मोनथियाखिसै आं जास्ट माने आइया साननानै गोसोखौ बोरैबा मोननानै माने है भिडिअखौनो नांला होननानै आङो दाननाय जाबाय आरोना लोगोफोर बे भिडिअखौहाय दा नोंथांमोना आंनो खोन्थाहरबानो जाबाय लोगोफोर कमेन्टआव मानि थाखाय बेबायदि माने बेलेग लेंगुवेज रायलायनायाव मानि थाखाय मनेटाइजेशना अफ जादों बेखौ आंनो नोंथांमोनहा एसे खिन्थाहरदो लोगोफोर मानो होनबा आंथ' मिन्थिया जाहैबायना आंथ' गोदानसो दा चेनेलाव दासो आंना मनेटाइजेशन जाहांदों नालाय चेनेला ओमफ्राय आं डाइरेक्टलि बेबायदि जागोन सानाखैमोन आरोना आङो डाइरेक्ट माने ओरैनो चेलेन्ज भिडिअसोमोन बियो चेलेन्ज भिडिअसो लानानै फैदोंमोन जोङो बोराइजों आंजों ओमफ्राय बेबायदि मनेटाइजेशन अफ देखायलायगोन बेफोरबायदि सानाखैमोन आरोना आङो ओंखायनो बे भिडिअखौ माने आङो डाइरेक्ट ओरैनो चेलेन्ज भिडिअ होननानैसो लानानै फैदोंमोन आरोना दा मानि थाखाय बेबायदि जाखो बेखौथ' आङो मिथिला नोंथांमोनहा आंनो कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय दे लोगोफोर आंनो फोरमायनानै हर मानि थाखाय बेबायदि जादों आरोना बेखौहाय आंना खामानिया नै लोगोफोर न' सिङावहाय माने बेबायदि जा उल्टां फुल्टां जानानै दंजोबो आरोना आं बेबायदि माने खामानिनि थाखायनो आङो बाहेरायाव जेरावबो ओंखारनो हाया मानो हाया बिदि जानानै दंगासिनो दङ ओमफ्राय उफाय गैया माथो खालामनो आरोना गावनि खामानिखौथ' गाव बयबो मावग्रोनानै लाखानांखागोनानो बिनि उनावसो जों बाहेरा खामानिखौहाय मावनो हायो ना दा मोनसे बुस्थु देखायनो आङो लोगोफोर नै आंना नैबेयावहाय नैबे जाहैबाय बेयो पेन ड्राइभ बेवहाय माने आंना मोनसे दं आरोना मोनसे प्रजेक्ट दङ ओमफ्राय दा बे प्रजेक्टखौहाय आङो माने गोदान प्रिन्ट खालामफिननांगौ आरोना लोगोफोर ओमफ्राय दा आङो बिराद गोबावसै बे प्रजेक्टखौ नायैया ओमफ्राय बे प्रजेक्टखौ आं 2019आवनो खालामनाय जादोंमोन नालाय 2019आवनो खालामनाय जादोंमोन नालाय लोगोफोर दा आङो माने बे प्रजेक्टखौहाय
गोदानै प्रिन्ट खालामफिननो सानदों आरो ना माने बै समावथ' आङो बेवहाय पेन ड्राइभआवसो सोनानै दोननाय जादों नालाय बे प्रजेक्टखौ ओमफ्राय दा बे प्रजेक्टखौ आंनो नांफिनगौ आरो ना लोगोफोर बिनि कपिखौहाय आं नायफिननानै माने प्रिन्ट गोदान खालामफिननांगौ ओमफ्राय बेनि उनाव आंहा मोनसे बिराद गिदिर खामानि मावनांगौ दं आरो ना बेखौ आं नोंथांमोनजों उनावहाय लासै लासै खोन्थालांबाय थागोन लोगोफोर आङो दिनैहाय बेखौ मावनानै लागोनसै आरो ना आंनि बे पेन ड्राइभआवहाय जागोन ना जाला बेखौबो आङो मिन्थिला माने 2019आवनो जमा खालामनानै दोनदोंमोन आङो बेवहाय आंनि प्रजेक्टखौ दा आङो बे प्रजेक्टखौ माने दिनैथ' नङा बहुद सिगांनिफ्रायनो आं सानबाय थाखायोमोन आरो ना बे खामानिखौ मावफिननो होननानै खिन्थु आंहा टाइमानो मिलायाखैमोन लोगोफोर दा नै आङो दिनै टाइम मिलायदों नालाय माने आङो बेवहाय बे प्रजेक्टखौ नायनानै बेनिफ्राय आं गोदान बेखौ प्रिन्ट खालामनानै आङो बे खामानिखौ मावफिनगोन आरो ना लोगोफोर फैदो बिदिब्ला आङो लेपटपआवहाय नायग्रोनानै लानि र' जागोन ना जाला बुस्थुआहाय मिन्थिलानो आङो बेसेबांबा गोबाव जाबाय नालाय र' दासो अन जादों बिराद दुखुनांथाव लोगोफोर आंना माने जाय खामानिखौ आङो दा मावनो सानदोंमोन आरो ना आङो पेन ड्राइभआव दोननाया माने आंना गैला आरो ना बेलेग माबासो जानानै थाबाय माने गोबावद्राय जानायखाय बेबायदि जाबाय खोमा आरो ना 2019आवनो दोननाय प्रजेक्टमोन नालाय बियो ओमफ्राय दा गैला आं जा सानदोंमोन ना बेखौ आं दा मावनो हानाय नंला आरो ना आं बिदि जागोन होननानै आं सानाखैनोमोन खालामबावनो जाबायबा दा गैला आं मावनो हानाय नंला आरो ना गोसोखौनो जा गाज्रि मोनलायलायबाय आं गैला नै आनलाकिसो होननानै लानांसिगोन आङो नै खालि माबायाल' थालांबाय इयाराल' थालांबाय हनै 2019 बेफोरबायदि देखायनानै आरोना लोगोफोर ओमफ्राय दा बेयो माने अनानो जाला आं खालामबाबो नोंथांमोन देखायनो आंनो र' जालानो बिदिसो जानानै होजोब्बाय नै बेखौ दा आं बोरै मोनफिनबावनांगौ दे प्रजेक्टआ माने 2019आवनोमोन आरो ना 2019आवनो आं बेखौ माने सेभ खालामनानै दोनदोंमोन गैला दायो नै बिदिसो जानानै होजोबबाय आङो बिराद गोबावनिफ्रायनो मावनो होनानै थानानै आं थादोंमोन आरो ना माखासे आंनि पार्सनेल खामानिफोरनि थाखाय बे प्रजेक्टखौ आङो नायफिननोनो सम मोनाखैमोन ओमफ्राय दा नै एसे जानानै होजाजोब्बाय साननायानो आंना जानाय नंला 2019ल' ओंखारनानै थाबाय लोगोफोर ओमफ्राय दा नै आं मावनो हायासै फाइनालि जि नागिरनानै दुखु जानानै नागिरनायनि उनावहाय आङो बे आंनि फाइलखौ मोनबाय आरोना लोगोफोर आयै आङो मोनफिननाय नंला साननानै ओरैबायदि दुखु जादोंमोन नागिरै जि मोनफिनथारबाय आं लोगोफोर आङो दा एसे माने जा खुसि जानानै आं माने डाइरेक्ट लगे भिडिअखौ लाबाय आरोना दहायथ' मोनला होननानै जा दुखु जाबाय बेनिफ्राय जा खस्थ' खालामबाय आं नागिरथाबथारबाय माने एकदमबारे रिकभारि खालामनो नागिरबाय थानानै नै दा मोनबाय आरोना आं लोगोफोर दसे थानानै आं देखायगासिनो दङ नोंथांमोननो आयै थेंक गड भगबान आं मोनफिनबाय आरोना बेखौ प्रजेक्टखौ ओरैबायदि खस्थ' खालामदोंमोन आङो बे प्रजेक्टखौ खालामनायाव लोगोफोर एबार आङो माने गैलामोन आरोना आङो फुरा दुखु जाजोब्बायमोन माने मोननाय नंला साननानै दा आङो मोनफिनबाय नै बिनि उनावहाय आरो आं एबाराव माने बिनि उनाव नुलांबाय थागोन आरोना लोगोफोर बे मानि प्रजेक्ट नुलांबाय थासिगोन नोंथांमोनहा आं देखायलांबाय थागोन भिडिअखौ लोगोफोर आं मानि थाखाय दिनै बिराद बेखौ माने खस्थ' खालामनानै नागिरफिनदों बेखौ नोंथांमोनहा नुलांबाय थागोन आरोना जेला आङो बड'लेण्ड इउनिभारसिटियाव फरायदोंमोन ना लोगोफोर बे टाइमावनो आं बे प्रजेक्टखौहाय लादोंमोन आरोना दा बेखौनो आङो माने दिनैसो नै आंथ' गैला साननानै बिराद दुखु जाबायमोन लोगोफोर ओमफ्राय दा आङो इसोरनि अननायाव मोजाङै मोजां मोनफिनबाय आरोना लोगोफोर बे प्रजेक्टखौहाय आंनो माने नांथारगौ बे बुस्थुखौ आंलाय मोननाय नंला साननानै जोबोद दुखु जाखाबायमोन सयथिबो लोगोफोर बिदिब्लाथ' आं आंनि खामानिखौ माने हाबाय आरोना आं नागिरै मोनफिननो र' लेपटपआव दा आं बे पेन ड्राइभखौहाय
मोजाङै जोथोनै दोननोसै आरोना लोगोफोर बेनि उनावहाय फैगोन भिडिअआव नोंसोर आंनियाव नुलांबाय थागोन लोगोफोर आंहा मा मोनसे सोमोन्दो दङ बेजोंहाय आं भिडिअआवहाय नोंथांमोननो देखायलांबाय थागोन आरोना दासो ओंखाम जानोसै ओंखामखौनो जायाखैमोन दिनैहाय सानसे न' सिंनि खामानिखौनो जि मावबाय थाबाय मेगन फुगारग्रानि अयभास दं आंनाव बिराद गाज्रि ओंखाम जाग्रोनानै लानोसै लोगोफोर दिनैहाय ओंखामखौनो जानाय जायाखैमोन नालाय बाहेरायाव एसे ओंखारबोदों दिनैथ' काजलगाव बाजारबो नालाय जोंनि खाथियावनो जायो बाजारा बिनिनो आं मोननै मोनथामसो मा मोनो बेखौ देखायगोन आरोना लोगोफोर नोंथांमोननो एसे देखायनानै होदेरनोसै आं बिदिब्ला बाजारनि एसे मोजां बिबार आरि फानो आरोना जोंहाबो लाबोबावदों माने दिनैहाय एसे देखायना होनोसै बाजि गैया फैसा दिबा लागिसिन ना 150 ना दिमा र' समायना गोदान लाबोदों जोंहा दिनै बाजारनिफ्राय लोगोफोर बिदिब्ला आंनि दिनैनि भिडिअआ एसेनोसै आङो बेखौनो नोंथांमोनजों शेयार खालामबाय माने आंनि दिनैहाय आङो माने बांद्राय बेबायदि बाहेरायाव ओंखारनाय बा माने जायासै आरोना लोगोफोर आंनि माखासे एसे आंहा माने पार्सनेल एसे बेस्थ' जानानै दं नालाय लोगोफोर आं माने नोंथांमोननि सिगाङावहाय बांद्राय भिडिअफोरखौ माने मा होननांगौ बिदिखौ माने बांद्रायै बाहेरायाव माने खालामनानै देखायनो हायासै आरोना माने आङो बांसिन रुम सिङावनो थानानै आंनि माखासे बिदिनो माबाफोरखौल' देखायनाय जाबाय आङो जेनेबा बाहेरायावहाय थांनानै बिदि एन्टारटेनमेन्ट खालामनानै भिडिअखौ लाबोनो हायाखै लोगोफोर आङो एसे साननै सानथामसो टाइम नांबावगौ बिनिफ्राय आङो नोंथांमोनजों एसे माने बांसिन फ्रिसिनै भिडिअखौ खालामनो नाजाबावगोन आरोना लोगोफोर बिदिब्ला आङो दिनैनि भिडिअखौ बेयावनो दोनथ'नोसै लोगोफोर जुदि आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला नोंथांमोनहा लाइक खालामदो कमेन्ट खालामदो आरो जुदि भिडिअआवहाय बा चेनेलावहाय गोदान फैदोंब्ला आंनि चेनेलखौहाय साबस्क्राइब खालामनानै होलांदो लोगोफोर बिदिब्ला लोगोफोर बाय बाय एसेनोसै बाय बाय लाभ इउ अल